Hello friends, welcome to Prodip दैमारि YouTube channel. नै आं दा काला नदी रिभार सेराव दं आरोना नोंथांमोन। दा नैबे काला नदिया नैबे रडनिफ्राय नायनो नोगोर मोजां आरो नायनो नोगोर समायना नुखायो। ओरैजाय अन्थाइ देगासिनो मानसिफोरा अन्थाइनि साउन्डआबो फैनो हानाय थथ' थाथा देगासिनो आरोना नोंथांमोन। गोदो जोंहाबो बेफोराव देबोना जानाय आरो गोदो देनानै जेनेबा अन्थाइ देना जाबोनानै देरबोनाय जोंबो नोंथांमोन। ओमफ्राय नैबे रडआ बेबो माबाया खुरखा जानायमोन आरोना खुरखानानै ओमफ्राय गोदान माबा फिननायसो नैबे रडआ नोंथांमोन। बे लामायाबो खुरखा जादों सिगांहाय ओमफ्राय खुरखा जानानै गोदान माबाफिनदों आरोना। दा नोंथांमोन ओमफ्रायो आङो ओरै माबा लायनो थांनो नागिरदां केरासिन लायनो थांनो नागिरदां दखाननि थाखाय दखानाव फाननो। बेयाव केरासिन लायनो थांनो फैदों आरोना आङो। ओमफ्राय ओरैनो दसे भिडिअ'नो फटक लाला बायदोंमोन आरोना बेयावनो ओमफ्राय भिडिअ ससे लाबाय आरो नोंथांमोन। बेखौनो आङो इउटुबाव होसाबलाबायनोसैलाय बेबायदि आरोना नोंथांमोन। अब्ला नोंथांमोन आङो थांनोसै केरासिनखौ लायनो थांनोसै दा एसे गोबाव जागोन नङाबा। नै आंना एन्थरगा सुवाखैनो मेंखंखं दंथारो। थांनोसै आं नोंथांमोन। नोंथांमोना सोरबाफोर दिनैसो आंनि चेनेलाव हाबसनबायदोंब्ला साबसक्राइब बानायब्लानो जाबाय आरोना नोंथांमोन। ओरै नोगोद मानखोनाय लामाया ओमफ्राय ओरैजाय माबा आरोना दावख्लायनाय आरो नोंथांमोन लामाया। अब्ला आं लाना फैनोसै नोंथांमोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। आं जानला मोनला बे भिडिअ'खौ इउटुबाव होनोसैलाय नोंथांमोन। माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो ना मा होनो। अब्ला नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं।